नैबेबो जि मोजां गुरैथार हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय ससे खालामो बयबो मोजाङैनो दङ आंबो दासान्दि मोजाङैनो दङ स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ मा जागोन नोंथांमोना सोर सोर आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो नुखासिगोन ओमफ्राय जोंनाव दिनै गुवाहाटीनि आलासि हाबलांगोन आरोना बिसोरो जोंनि साहाथिं बेलेगनाव आलासि जाहैगोन आरोना ओमफ्राय दायो जोंनाव हाबलांगोन आरोना नै दायो आलासिफोरा मोनफैबाय आरोना लोगोफोर नै बिसोरनो जोंहा आइनि बिनानाव आरोना बिसोरो बिसोरनि फिसाला ओमफ्राय बिहामजो फिसौजो आरोना लोगोफोर बिसोरो साहाल' लोंबाय ओंखाम जालाङा बिसोर थांफिनसिगोन आरोना नै भिडिअ खालामना लाखिनांगौ बिसोरखौ नायबाय थानो आंसो लादों नानाखौ बाबायालाय बोथो थांसै नामालाय बिबैनो गावखौनो जि जासिनानै लायो न' आरो न' होनबाय थायो दे बाबा थांसै नै आत्ताया नै आबैजों बाब जादो एसे सिख्ला देरनायनि थांसै नामालाय आलासिया थांसै मोनाबालाय मा हाबलांबावनोसै नोसो होना लाबाय गावखौनो थांफादो नोंहा थांफादो मामि औ दे मर्निं ब्रेकफास्ट नाजों जोंना ओंख्रिया दिनै ना फाजा ना रोसि संगोन आरो ना बिदै ओमफ्राय नै सामब्रामजों बानलुजों हानानै दोनखाबाय एवखांजोबलायलायबाय आङो मबाइलखौनो दासो मोनदों एवखांजोब्बाय आइ दहाय बेरदेरलायबावदोंसो ओंखाम जानखाबाय बेरदेरदोंसो आं न'बो थालाहाय खालामजोबदों नोगोर मोजां नायो माखासे बेराखैमोन बेयो बेरदोंलै खनसे दुन्दियाजों रोसि जानोसै आरोना बेखौ ओमफ्राय नोगोर साइज नुखादोंलै नाखौ गिदिर गिदिरनो नै नाखौ होबाय ओमफ्राय दायो एसे जब्बाथाय दुन्दिया होनोसै जाबाय मोनबाय लोगोफोरनि नाया ओंख्रिया नै जि गोथाव जाखाबाय लोगोफोर नै ना रोसिया आंना ओमफ्राय नैबेयाव बोरमानि रोसि नैबेयाव अमा बेदर दाख्लैनिमोन आरो फुदुंनाय नैबेयो दाउ जानोसै जोंना एलायासो मोखां सुगासिनो दासो सिखारफिनबाय आं बेखौ एसे बोलानानै देखायसै गोथाव जाखाबाय नै आंना ना रोसिया नै कालारखौनो मारैबासो नुदों ओमफ्राय आङो डाइरेक्ट सानसुनि ओंख्रि संनाय भिडिअ लाखाबाय आरोना हासबेन्डआ बेलेगाव थांदोंमोन नालाय ओमफ्रायो आं ओंख्रि संबाय थानाय टाइमाव मोनफैदों आरोना लोगोफोरा ओमफ्रायसो भिडिअ लानो मोनलायबाय आरोना आङो दायो ना खर' एवबाय थादों आरोना नै ओंख्रिफोरा दंखाजोबो आरोना लोगोफोर गगा मोननानै जेबो अबस्था गैला आरो फिसाजोआ सिजायबावबायसो जाहैदोंमोन हरो माबायदि अबस्था Au au lại mami. Au au au. Ôi ăn của au au. आंहा ना बिदै माबा ना खर'ल' एवखांदों खुनुरुखुम गाबनायासो आंनि दोङो ना फेफेनो आंनि फिसा हिन्जावखौ ओइ बाबाया आलु सब एवदों आलु एवदों बाबाया आलु भाबिया
Anei, abi auci. Astur gasin bi auci madu mana? Abi alai, abi alai. Kobe abi ya? Abu alai. Tei alai, tei. Tei bai dalai tei nang kasih kuat. Aina. Aina nanya nih, muka kurang ini, kungrai mina Aina. Kungrai nih lek. Aina nanya nih, engkau mau apa sih? Aina. Tei bai dalai tei anu nang sih go. Tei nang go. Cai, sedikit ini dalai. Cai. Tiap hari nana masalah. Oh. Ini sampai teman-teman. Ayo semua kadang. Ayo ilai. Ada gitu. Ayo ilai. Ayo. Hwbai nih ama mi hwbai na. Hah? Hwbai na. Ai nih aku na. Kita lagi. Hwbai nih oke. Bau dengan ni kayak ni. Ai nih bau ni. Thằng kia không bàn chứ mắm chẳng gì mắm mắm chẳng sẽ ăn không rồi sao cái đồ ăn bà này cái này là đồ mắm bầu lấy mắm đi mari cho cái nó quá nó bây giờ nó dàn chơi đi kiên rồi nó có khăm của hôm mà ăn rồi mà là cái là vậy ăn nó chơi này apa này जोङो मैया एक्सप'आव थांदोंमोन ओमफ्राय मामिना गस्ला लाबोदों दायो खोन्थागोन र' बे माला उन्दुयो ओमफ्राय आङो सुइटारबो लाबोदों आइयाबो सुइटार लाबोदों ओमफ्राय मामिना गस्ला लाबोदों ओमफ्राय गेन्द्रानोबो गस्ला गांसे लाबोदों दायो देखायगोन र' आङो मैयानो थांदोंमोन जोङो ओमफ्राय मबाइल मोनाखै आङो आइनो दाबो जोबा जोंना एक्सप'आ 21आवसो जोबगोन खोमा नायलाय बुस्थुआ नायलाय दासो मुलि दौखांदों गगायानो दाबो हामा नोंनि दुस्थुआ हो ओरैफाय मा ओरैफाय दिनै उथसा खिथानाय उथसा होननाय दिनै हारसिं दिनै दे उथसिन आरि गसा दे मामि ओरैनो हालाय हाय हेल' मामि सुनु हाय फोथायाबो नुवाखै गावहासो लायो बिमा लाबाथाय गावहासो फोथा लाफानो नागिरदो गावहाबो हाव इयाव मानबाया रेडि ओमफ्राय जोङो आं दहाय होनखादोंमोन ना एक्सप'आव थांदोंमोन होननानै ओमफ्राय माबा माबि लाबोदों आरोना ओमफ्राय मबाइल लांफैयाखैमोन आङो ओमफ्राय भिडिअ बानायासै आरो ओमफ्राय आं दायो खोन्थानोसै आरोना लोगोफोर जों मा लाबोदोंमोन एक्सप'निफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर मामि उन्दुबानोबो खोन्थानोसै आङो नैबे बेगखौ लाबोदों आङो लोगोफोर सिगांनिया गाज्रि जाबायमोन आरोना बेगा नै ओमफ्राय साइडआव चेनबो दंलायलायोना मबाइल लानो मानो आरामनो बेगा बारा दाम नङा लोगोफोर 100 लादों बे बेगा सिगाङाव बाहाया आंनो गांसे होफैखाबायमोन ओमफ्राय बेयो एसे गाज्रि जानायखाय बबेबा थांनाय मानाय गथ' गोनां मा गोनां बे लाखाबाय आङो ओमफ्राय नैबे गान्दु कभारा आरोना गान्दु कभारा मोनसे दंबावोमोन आरोना ओमफ्राय मोनसेखौ सोखाबायमोन आङो ओमफ्राय नै मोजां गान्दु कभाराबो चेन दंलायो आरोना ओमफ्राय नैबे मानि गस्ला आरोना बेजों लोगोसे लंपेन्टबो दंमोन बेयो 200 लादों खोमा लंपेन्टजों गस्लाजों सेकमोन आरोना ओमफ्राय लंपेन्टखौ माया गानदोंमोन आरोना मोजां आरो माबा गस्लाया गुरै मोजाङानो नुदों मोजां गाननो गुरै आरोना लोगोफोर लंपेन्टखौ दा माया गानबाय आरो ओमफ्राय नैबे हासबेन्डनि गस्ला आरोना लोगोफोर नै गस्लायानो जि गिदिर नांखागौमोन मानसिया गिदिर नालाय गाननानै मोसावसैदो ओमफ्राय नैबे जाहैबाय आंनि सुइटार लोगोफोर माबायदि नुदों कमेन्टआव खिन्थाहरलाय आंनि सुइटारखौ आं बिराद मोजां मोनदों आरोना लोगोफोर बारा गोलाव नङा आरोना सुइटारा खान्दादासो
ओमफ्राय नैबेथिं नै मायबा मायबि बारजा बुरजा दंजोबलायो नै ओमफ्राय गानबावबाय आङो दिनै माने सुदोंबोमोन आरोना गस्लाफोरखौ ओमफ्राय बांद्राय रानाखैमोन रोजाथारना गस्लाया ओमफ्राय नै मायबा मायबि बारजा बुरजा दंलाबायथारो ओमफ्राय नैबे लिपस्टिक आरोना लिपस्टिकखौ जों आइजों आंजों मोनसे लानो नागिरदोंमोन ओमफ्राय बेखौ आइयासो लादोंमोन आरोना ओमफ्राय आंनो हरबाय आरोना ओमफ्राय बे कालारा नैबे आं दा फुननायानो आरोना लोगोफोरा ओमफ्राय आइया लायासै आंनो हरबाय आरो बेखौ आइया नैबेनो मोजां गुरै लिपस्टिकआलाय माबा गोरा खारां खुरां नङा आरोना नैबेनो कालारा ओमफ्राय नैबे आसानखौ आं दाख्लै बायदोंमोन आरोना ओमफ्राय मेला ना मा होनो आंथ' मिथिया ओमफ्राय सासे आगैया अन्थाइ गखा ना माबा होननानै खोन्थाहरदों आरोना लोगोफोर आंथ' बारा मिथिला मेला बायदि नालाय मेला होनबाय आरोना आगै आं बारा मिथिलां आरोना ओमफ्राय नैबे खिनिखौबो लाबोदों आङो ओमफ्राय मोनसे बुस्थु खोन्थाबावनो आङो आलासि लाबोनाय आरोना आइनि बिहामजो गिदिरा लाबोदों आरोना लोगोफोर मामिनो थाखाय नै जा मोजांखा लोगोफोर नै बेबो जि मोजां नै गुरैथार जोङो आइनि बिहामजोआ लाबोदों आरोना मा होनो आलासिया लाबोदों मोजां मोनखादों नै मोजांथार